क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय काछारी बार'वारि दुर्गा मन्दिराव दिनै नैथि सानाव बिपिएफनि परबतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा बिमा दुर्गानि मन्दिराव नुजाथि फैनानै फुजायाव बिबार बायदि होनानै खुलुमो आरो बिदिनो बयबो गाहामै गाहाम सोलिलांनो हायो बेखौनो बिमा दुर्गानि मन्दिराव बोर बियो। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बिमा दुर्गानि फुजा होनाय मन्दिराव नुजाथि फैनानै फुजा कमिटिनो फुजा खुंनायाव रां अनसुंथाइ होफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै नैथि मोनाबिलिनि समाव टिपकाय काछारी बार'वारि दुर्गा मन्दिराव नुजाथि फैना परबतजरा बियाबनि एमसिएलए मानगोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा जोंनि परबतजरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। दुर्गा पूजायाव आं टिपकाय बन्दराव आङो बिभिन्न मोननै मोनथाम जोंहा फुजा दङ बे फुजायाव आङो गिदिंफैदों रायजोफोरजों जयैनो आइ बिमा दुर्गानाव आङो आरज गाबदों जाहाथे जोंनि बयबो बिटिसि बासि रायजोनि सायाव आइ बिमा दुर्गाया सक्ति होयो जे अन्नायनि बिरुद्धे जुजिनानै न्यायखौ प्रतिष्ठा खालामनायनि आरो जोंनि साफ्रोमबोनि आर्थिक सामाजिक आरो मानसिक जाहाथे शान्ति आरो उन्नति जायो बेनि थाखाय जेन बोर सारस्रिलाङो बेनि थाखाय आङो आरज गाबफैदों बाहाय। गोदोनि थासारिजों दानि थासारिजों फारागाथ' जाखागोन। गोदान जुगनि गोदान मुगाजों गोदान सुबुंफ्रा मोजाङै फुजा पालन खालामलांनो हाथों बेखौनो मिजिंथिबाय दे।